खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव फिन हानजायै गाग्लोबनाय जाथाय गंसे नखरनि गासैबो सोद्रोमाफोरखौ गाज्रि गाग्लोबदों गामिनिनो गोबां रायजो राजाफ्रा बे जाथाया धेमाजि जिल्लानि सिलाफोथार पुलिस थानानि सिङाव थानाय भैरबपुराव जादों गाग्लोबनाय नखरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोननि हायाव कालभार बानायनो थाखाय गामिनिनो रायजो राजाफ्रा हाखौ बिदोंमोन नाथाय हाखौ एंगारैनि थाखायनो गामिनिनो गोबां हौवा हिन्जावफोरा आखायाव लावथि थखन बायदि बायदि लानानै गाग्लोबनो फैदों गिबियाव बिमा बिफाखौ गाग्लोबदों आरो बेखौ होबथानो थाखाय थांनायाव फिसाजो सानैनि सायावबो गाज्रियैनो गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों गाग्लोबजानायनि नखरनि फिसाजोआ रायजो राजाफोरनि गाग्लोबनायजों नखरनि गासैबो जोखोम जानो गोनां जादों बांसिनै 16 बोसोर बैसोनि बिनानावा जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों आरो बिथांखौ डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेजाव आइसिइउआव थिसननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा दा थैनाय थांनायजों जुजिगासिनो दं होननानैबो फोरमायथिदों जाथायखौ लानानै पुलिस थानायावबो मिथिहोनाय जाबाय होननानै फोरमायथिदों आरो जाथायनि सायाव थार बिजिरनाय नांगौनि थाखायबो दाबि दैखांदों गाग्लोबजानाय नखरनिफ्राय फोरमायथिनो गोनांदि गाग्लोबजानायनि नखराव बिमा बिफाजों लोगोसे सानै फिसाजोफोर दङ गाग्लोबग्रा गामिनिनो माखासे सुबुंफोरनि मुंखौ बिथांमोनहा फोरमायथिनानै होदों फोरमायथिनाय बायदिब्ला मुंफ्रा फारियै प्रणब देब किशुलाल देब विजय सेन सन्जीब सेन जीवन्ती दास रिना दास आरो माखासे दिनै 13 सेप्तेम्बर दिनैनि सानाव नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां फोसावनो आं आखायाव लादों बिटिआर गोरोबथानि मोनसे गेदेर दफाया मावफुंजानायनि लामायाव बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआरनि बायजोनि बर' गामिफोर बा बर' सुबुं अनजिमा बांसिन थानाय गामिखौ बिटिआरआव सोनाय आरो बिटिआरनि सिमायाव एसटि खम थानाय गामिफोरखौ बायजोआव हरनायनि जि खोथा दंमोन बेखौ मावफुंनो गनायथि होबाय आसाम केबिनेटआव मैया जानानै थांनाय आसाम केबिनेटआव बिश्वनाथ जिल्लानि गं 41 गामिफोरखौ बिटिआरआव सोनो थाखाय गनायथि होबाय आरो आद्रा थानाय गं 19 गामिफोरखौबो थाबैनो थिसनगोन होननानै फोरमायथिदों मन्त्रि जयन्त मल्ला बर'आ बिथाङा बिटिआरआव सोनो थाखाय आसाम केबिनेटआव थांखि लानाय गं 41 गामिफोरनि मुंखौ जयन्त मल्ला बर'आ बिथाङा फोसावनानै होदों बिथाङा फोसावनाय बायदिब्ला गहपुर एलएसिनि सिङाव आमलाइगुरि बरपुखुरि हेर'नि ब्रह्मपुर खार'निजान थंगिया मिलनपुर खार'निजान 1 नं नासेरबारि 1 नं फालेंबारि पूर्ण गबसारगुरि आलुपारा 2 नं बिक्रमपुर फरेस्ट गबसारगुरि एनसि सनापुर औगुरि दक्षिण रङाजान पूब रङाजान मध्य सनापुर मध्य रङाजान धुनाबारि बालिजान फरेस्ट दलंमुख मानके करिबिल सनापुकुरि पश्चिम जराबारि आरो जराबारि बिश्वनाथ एलएसिनिफ्राय हेलगुरि सेलायखाथि बरगाव जयसिलिनि बरघरिया दिनिं पुकुरि जयसिलिनि हेलघरिया सताय नमाय सापाय रौमारि फोथार सापाय जरगाव बातासिपुर सान्तिपुर शिबपुर अन्थाइबारि हाइलांगुरि आंमावपुर आरो अनसुमै बाक्सा जिल्ला सालबारियाव बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव जयनिंनि बादिनांनाय बाक्सा जिल्ला मथंगुरि आरो सालबारि ब्लक कमिटि बिपिएफनि बानजायनायाव जयनिं हाबाफारि खुंदों जेराव 2000नि गोबां सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा नुजाथिफैनायजों लोगोसे हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि बिथांमोनहाबो बाहागो लादों सिगांनि समाव जेरैबायदि गासै जिल्ला आरो बियाबफोराव हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन थिग बेबायदिनो एबारनिफ्राय जयनिं हाबाफारि खुंगोन होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा थांनाय समाव हानजा सुरनाय हाबाफारियाव गोबां मावथिफोर आरो दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलोआव हाबनो गोसो जानायखौ फोरमायथिदोंमोन बे लेखायैनो जयनिं हाबाफारिखौ खुंनाय जादों जेराव बिजेपि इउपिपिएल जिएसपि कंग्रेस आरो एआइडिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव हाबफैदों आरो गोदानै हाबफैनायफोरनि मादाव 80% इउपिपिएल दोलोनिफ्राय होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदोंदि जाहाथे बिपिएफनि मिथिङाव रायजो राजाफोरा नुजाथिफैया बेनिखायनो बिपिएफनि मिथिङाव फैयोब्लानो रेशन कार्डखौ दाननानै होगोन अरुणोदय बिथांखिखौ होनाय नङा बायदि होननानै हुमखि होदों बेनि अनगायैबो बिपिएफआ मिथिं खुंगोनखौ मिथिखानानै अदेबानि बिपिएफआव इउपिपिएलनिफ्राय 2000सो हाबगोनखौ मिथिखानानै बिपिएफनिफ्रायसो इउपिपिएलआव हाबदों बेखौ दिन्थिनो थाखाय गावसोरनि मानसिफोरखौनो लानानै खाथियावनो जयनिं हाबाफारि खुंदों होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारिया लोगोसे एमपि बिसायख'थिनि सायाव बिथाङा बुंथिदों दि फैगौ 15 निफ्राय 25 अक्ट'बरनि गेजेराव
फोसावनानै होगोन बिजाथिखौ आरो दोलोनि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरा बिजाथि महरै आंनि मुंखौनो बा खाम्फा बरगयारिनि मुंखौनो लादों होननानैबो फोरमायथिदों आरो बिटिसिनि थागिबिफोरनो सिबिथाय होनो थाखाय राजि बिटिसिनि खोथा बाथ्रा आरो हारि माहारिनि जेंनाखौ पार्लियामेन्टआव बुंनो थाखायबो साखाफारा होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारिया सावरायनो गोनांदि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ गोलाव समनिफ्रायनो बिपिएफनि जेबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायाखै बेखौ लानानै खाम्फा बरगयारि बिथाङा फोरमायथिदों दि चन्दन ब्रह्मआ दा दलदै थाथ'नानै दङ आरो बिथांनि देहाया मोजां नङा सम फैयोब्ला फैगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा गुबुन फारसेथिं सालबारि जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव बासबारियाव जयनिं हाबाफारि खुंदों जेराव राजु नार्जारि बिथाङाबो बाहागो लादों गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय 3,000 सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों होननानै दाबि खालामदों राजु नार्जारिया लोगोसे फोरमायथिदों दि गासैबो इउपिपिएलआव जयनिं जाफैदों आरो गुबुन राजखान्थि दोलो थानाय नंलिया होननानैबो बुंथिदों इउपिपिएल दोलोआ जेरैबायदि खामानि मावगासिनो दं जेरै बड'फा सुपार 50 मिशन अनसाय बिथांखि गियान सोरां आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होनो थाखाय माइनाव सोरां बिथांखि जायनि थाखाय इउपिपिएल दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों राजु नार्जारिया टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ दानि बिटिआर सरकारा बिटिआरआव खेबसेबो थिसनथाइ होनो हायैया बिटिआरनि मोनसे गेदेर जेंना बिटिआरआव फोरोंगिरि थिसननांगौनि दाबिजों आरो स्पेसियेल टेटनि मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ थाबैनो होनांगौनि दाबिजों अल बिटिआर एलपि एन्ड इउपि टेट क्वालिफाइड एस'सिएशनआ खौरांगिरि मेल खुंदों बिथांमोना फोरमायथिदों दि जायनाखि प्रमद बर'आ फरायसा आफादनि दैदेनगिरिमोन बेनिखायनो फरायसाफोरनि जेंनाखौ बुजिगोन होननानै प्रमद बर'निफ्राय गोबां मिजिंथिदोंमोन नाथाय आसामाव खेबथाम खेबब्रै टेट फोरोंगिरिफोरनि थिसनथाइ जालांबाय नाथाय बिटिआरआव खेबसेबो गैया आसामाव रोजा रोजा पस्टआव टेट फोरोंगिरि थिसननायनि थाखाय आसाम सरकार एसआइअ होनो हादोंब्ला बिटिआरआव खालि 1,200 पस्टनि थाखाय 2 बोसोराव खेबसेबो एसआइअ मानो मोननो हायाखै होननानै सोंथि खालामनायजों लोगोसे फोरोंगिरि थिसननायनि सोमोन्दै बिटिआर सरकारा जेबो खौरां लाया खालि गावसोरनि राजखान्थि मुलाम्फानि थाखायल' खोथाफोरखौ बुङो होननानै बुंथियो बिथांमोना बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि 427 सिटेट बिजाथिफोरा हाइकर्टआव जि केस होदोंमोन बेखौ फोजोबनानै लाबोनो हायोब्लानो बेनि अखानायैनो बिटिआरआव फोरोंगिरि थिसनथाइ होगोन होननानै प्रमद बर'आ बुंथिदोंमोन नाथाय बेसेबांबा सान सिगांनो सिटेट फोरोंगिरिफोरनि केसआ जोबनानै थांबाय नाथाय प्रमद बर'आ गावनि खोथा होनायखौ लाखिनो हायाखै होननानैबो फोरमायथिदों लोगोसे बिटिआरआव जे स्पेसियेल टेट खुंदोंमोन बेनि रिजाल्टखौ होदोंब्लाबो बेनि मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ दासिमबो होआखै जाय दुखुनांथाव बेनिखायनो बेखौबो थाबैनो होनो थाखाय दाबि खालामो बिथांमोनहा धेकियाजुलियाव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे 3 गान्जा फालांगिरिफोरखौ हमनो हादों अरुणाचलनिफ्राय गगामुख फारसे फैबाय थानाय आल्ट्रा बासआव सिग्रोमनानै गान्जाजों लोगोसे 3 फालांगिरिफोरखौ हमनो हादों धेकियाजुलि पुलिसा हमजानाय 3नि मुंफोरा फारियै मंगल नार्जारि मिजिं बसुमतारी आरो सन्तोष बसुमतारी आसाम केबिनेटआव लादों गोनां थांखिफोर बेनि मादाव आसाम पुलिसनि बेलायाव आसाम पुलिस पार्सनेलफोरनो एस्युर्ड केरियार प्रग्रेसन स्किमनि गेजेरजों खमैबो खेबथाम प्रमोशन होनाय जागोन जेरै कनस्टेबलनिफ्राय लेन्स नाइकनिफ्राय नाइक आरो नाइकनिफ्राय हाबिलदार बा हेड कनस्टेबल खालामनाय जागोन नैथियाव दङ 8 बोसोरसिम थाद'नाय गैयालासे सार्भिस मावदोंब्ला गोजौ लेभेलाव प्रमोशन मोननो थाखाय गनायजाथाव जागोन थामथियाव दङ फलोवार्सनिफ्राय इन्सपेक्टरसिम आरो मिनिस्टारियेल स्टाफफोरनो जानाय लोंनायनि थाखाय जि रेशन मानि एलावेन्स होनाय जायोमोन बेखौ बांहोनानै दानफायाव 2,500 रां बानायनाय जाबाय बेनि अनगायैबो मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असम बिथांखिनि गेजेरजों गावनि आथिङाव गसंथानो हानायनि सायाव माखासे थांखि लादों सेथियाव दङ फाइनान्सियेल इयार 2023-24 आरो फाइनान्सियेल इयार 2024-25 बे बोसोरनियाव 2 लाख लाइमोनफोरनो सोरखारनिफ्राय माखासे राङारि अनसुंथाइ होनो थाखाय थांखि लादों नैथियाव दङ फिसा फालांगिरिफोरनो गभर्नमेन्ट ग्रान्टजों लोगोसे सुद होनाङि सोरखारि लन होनाय जागोन जायखौ 5 बोसोरनि उनाव सुख'फिननो नांगोन बेफोर रांखौ मोननो थाखाय सायख'जानाय मुलाम्फायारिफोरखौ 1 दान ट्रेनिंबो होनाय जागोन आरो ट्रेनिं लाफुबाय थानाय समावनो बिथांमोननो 10,000 रांबो होनाय जागोन रेजिस्ट्रेशन खालामनो थाखाय बेनि पर्टेलखौ 23 सेप्तेम्बर 2023 आव बेखेवनानै होनाय जागोन होननानैबो फोसावनानै होदों क'क्राझाराव बिटिआर सरकारा ट्रेन्सपर्ट अफिसनि जइन्ट कमिशनार जइन्ट सेक्रेटारि आरो 4 जिल्लानि डिटिअजों लोगोसे अफिसारफोरजों जयैनो सावरायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन आरो बेयाव बिथांमोना माखासे थांखिफोर लादों
बडोलेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिसनि जि जेंना रां बुथुमनाय सुबुंफोरनो सिबिथाय होनाय आरो बोसोरनि जि टार्गेट बेफोरनि सायाव गुवारै सावरायनाय जादों आरो माखासे थांखिफोर लानाय जादों होननानै फोरमायथिदों। बे सावरायलायनायनि गेजेरजोंनो देग्लायनो क'क्राझारनिफ्राय कार्बि आंलंसिम गंनै बडोलेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिस अदेबानि गारि होनो थाखाय थांखि लानाय जाबाय। बेनि अनगायैबो सिमेन्ट सापरियाव गोबां बर'फोर थानाय लेखायै सिमेन्ट सापरिनि रायजो राजाफ्रा बडोलेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिस नांगौनि थाखाय आर'जलाइ खालामदोंमोन। बे लेखायैनो क'क्राझारनिफ्राय सिमेन्ट सापरिसिमबो गंनै गारि होनाय जासिगोन होननानै फोसावदों आरो थाबैनो क'क्राझारनिफ्राय सिलिगुरिसिमबो बासनि सिबिथाय होनो सावरायदों, नाथाय बेनि थांखिया दासिम जाथ'वाखै होननानैबो फोरमायथिदों। रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावख'गिरिफोरखौ साफानि उनाव साफा हमबाय थानाय जादों। अब्लाबो रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावख'गिरिफोरनि आंखाल गैया जोंनि रायजोआव। बे खेबाव दरंनि मंगलदै अफिसनि डिस्ट्रिक्ट एग्रिकालचारेल अफिसार बिद्युत कुमार तालुकदारा रां जाख्ल'नायनि दायाव हमजादों। ट्रेनिंआव मुं थिसननायनि मुङाव रां लानायनि दायाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमजों हमजानो गोनां जादों बिद्युत कुमार तालुकदारा। चिरां जिल्ला बिजनी ओनसोलनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। मटर साइकेल बा स्कुटि बायनो मिजिंथिनाय बिथांमोननि थाखाय फुजानि स्पेशियेल अफार फोसावदों बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस श'रुमा। 12 सेप्तेम्बर, 13 सेप्तेम्बर आरो 14 सेप्तेम्बर सानथामनि मेगालन मेला खुंनो आखायाव लादों बागुरुम्बा टिभिएस श'रुमा। बागुरुम्बा टिभिएस श'रुमनिफ्राय नोंथाङा मटर साइकेल बा स्कुटि बायोब्ला खम रां होग्रोनानैनो मटर साइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन आरो खम सुदावनो लननि गेजेरजों गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। बेजों लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन आरो जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटियाव बेसेन नाङालासे फुल टेंकि थाव मोननो हानायजों लोगोसे गोबां खाबुफोरखौबो नोंथाङा मोननो हागोन। आरोबाव मोनसे खोथाखौ नोंथांनो मिथिहोनाया गाहाम, नोंथाङा जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ बागुरुम्बा टिभिएस श'रुमावबो सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। अब्ला नोंथाङा बांद्राय सानबाय थानो नांला, गोख्रैनो बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'सिम लानानै फैदो। नोंथाङा जुदि माबाफोर मिथिबावनो हास्थायोब्ला 7002132259 नङाब्ला 8638131734 बे नाम्बाराव सुलाद लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।